गोजोनथाव खौरां सोरबाफोर गावबा गावनि गोथार जुलियाव थारैनो ओंखाम ओंख्रि संग्रा खुरग्रा खामानि मावग्रानि गोनांथि जादों नामा? थारैनो नोंथांनो बेफोरबायदि गोनांथि जादोंब्ला नोंथाङा जेबो जिंगासिनांगौ गैला। नोंथांनि थाखाय मोजां खौरां लानानै फैदों हायेननि बर' आइजोफोरा। नोंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। गोथार जुलिजों लोगोसे बायदि बायदि फोरबोफोराव ओंखाम ओंख्रि संग्रा खुरग्रा हायेननि बर' आइजो हान्जाफोरखौ लिंहरनानै गोरलै राहाजोंनो नोंथाङा बेफोर फोरबोफोरखौ मावफुंनो हागोन। हायेननि बर' हान्जाफोरा फोरमायनाय बायदिब्ला सोरनिबा हाबा, सोरनिबा बार्थडे पार्टी, सोरनिबा नखराव माबाफोर हाबाफारि लानाय आरो मेल मिटिंफोरनि हाबाफारिफोरावबो संनाय खावनाय खामानिफोराव खौरां मोनब्लानो थांनानै खामानि मावनो हायो होननानै फोरमायदों। बिथांमोना सम आरो जायगानि गोजानथिखौ सावरायलायनायनि गेजेरजों बेसेनखौ लानाय जायो। फोरमायबावनाय बायदिब्ला फुंनि समनिफ्रायनो मोनानि 10 बाजिसिम बिथांमोना खामानिफोरखौ मावो। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला हायेननि बर' आइजोफोर हान्जाया क'क्राझार जिल्ला बिसमुरि खोला बासबारिनि। जुदि नोंथांनो सोरनिबा हाबायाव ओंखाम ओंख्रि संग्रा खुरग्रानि गोनांथि जादोंब्ला नैबे 7099710513 एबा 9394901457 आरो 7099710513 आरो 7394901457 आरो 7635837950 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथाङा सुलाद लाहरनो हागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथांमोना फोरमायो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथांमोना मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिन्थिनानै लानि फै। आं बेखौ मा होनना बुंनो, जेनेबा नैबे माखासे आइजोफोर दङ, बिसोरो हाबा हुखा, बेनिफ्राय सोरनिबा बार्थडे, खेराइ, मिथिं दावथिंफ्राव लेंहरबानो थाङो आरो। बिसोरनि हान्जानि मुङा हायेननि बर' आइजोफोर हान्जा आरोखि। दा बिसोरनि नाम्बारखौ जोंहा नैबेहाय बेनारावनो होखानाय। दा सोरबाफोर नांगौ जायोब्ला बिसोरजों रायज्लायहरनो हागोन। बेनिफ्राय गोजान खाथिखौ नायनानै दामखौ रायज्लायनाय जागोन आरो। गावसोरो जेनेबा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दङ, दा बिसोरजों कन्टेक्टनि गेजेरजों रायज्लायबानो गोजान खाथिखौ नायनानै बेसेबां लायो सानसेयाव बा फुंनिफ्राय हरनि 10थासिमाव बेसेबां, बेखौ गावसोर रायज्लायनानै बुंगोन आरोखि। बेयो क'क्राझार जिल्ला बिसमुरि ओनसोलनि आरोखि। ओरै बिसमुरिनि साहा जेनेबा खोला बासबारि बा बासबारिबो होननाय जायो आरो बे जायगानि। दा ओंखायनो मा फोरमायहरनो सार आथिखालनि साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम? फोरमायहरनो साननाया बेनो, माने सोरबाफोर जोंनि ओनसोलाव हक बा जोंनि डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो आरो बबेबा जायगाफ्राव हाबा, मिथिं, जेनेबा बार्थडे, बेफ्राव गिदिर गिदिर खामानि मावनो नांगौ नालाय, बेफोर गिदिर गिदिर माबा खुंनायाव दा बेफ्राव लेंहरनो हागोन आरो कन्टेक्ट बानायनानै। दा बिसोरनि नाम्बारखौ डिसक्रिपसनावबो होना होदो नोंसिनिफ्राय। दा आंनि फोरमायनाया बेनो आरोखि। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।